Adik fide. Fide. Kaç fay ise. De. De hayır. No. Hai, lại đó. Sang lu deh. Deh. नै लोगोफोरा आङो आबौ नार्जारिखौ लोगो हमनानै ओरैनो मोनसे मा हायो डायलग होनो थिनदों आरोना ओमफ्राय दायो आबौ नार्जारिया मोनसे डायलग होगोन खोनासंलांदो लोगोफोर दे आबौ होदो डायलगाथ' बारा बुंनाया आं जेराव रौता बर' बाजाराव गाफैदों आबै बेहाय आङो 1985 गानाय जायगामोन गोदो जायगामोन दा आरो बिनि गेजेराव फैला सोदोंमोन दा फैनानै बर'आवथ' आं माखासे केसेटबो बानायला सोदोंमोन जेरै पायखानानि खिरोसि गिनाय आंनि हा सिमायाव बे बाराव गांलायबाय पायखानाखौ होननाय बेफोरनो अनेक रोखोमनि दङमोन आरो बर'आव आंखौ सिनायनो गैलामोन ओमफ्राय सिखाव खावनोबो हाला थगायनोबो हाला रायजोफोर माइ नुबाय थागोन आबौआ जुमाय लोङा न' इसे दाङो मोनामाखै माथो दिनैबो लोङाखै दां दिनैबो लोङाखै दांदों थियेटाराव रायलाय खारबाय खोमा न' मोनाबिलिया दे ओंखारगाफा लोंगाफा खालामनो नागिरो आं रागा जोंब्ला जाबाय आबौ जाबाय लोगोफोर माबा जाहा मुथा पाम्पसु बायना लाबोदोंमोन आंनो ओमफ्राय र' ट्राइ खालामनानै जागोन ना जायाथाय 6 नाम्बाराथ' जानांगौ जानाया अब्लाबो आरोना नायना नायनि समायगोन ना समाया जाबाय नै ग्रोबनो गाननासो लाबाय थानोसै नै गुदुंनो ओमफ्राय दायो जोंथ' दा थियेटार नायनो थांगोन नालाय मैगंआथ' थाबैनो संना लाबाय टाइमाथ' जाथ'वाखै थांनायनि थियेटाराबो थाब जायाना ओमफ्राय आंहा ग्रुपनि बायदिसिना लिरनो दंसै आरो ओमफ्राय बेखौबो एसे लिरना लानोसै र' गुरलाय गुरजाय थाथ'बाय इयाव मबाइला आसा सेल्फ हेल्प ग्रुप गरायबारि आंनि आखुखौ देखायनो एसे माबायदि बे लोगोफोर आंनि आखुखौ नायनानै गथ' गोरलैनि बायदि लिरखायो आं हेब्रे हुब्रे NRLM नि सोमोन्दै सावरायनाय सप्ताहे रां खांनाय हानजानि सिङाव दाहार लानाय
लोगोफोर जों दायो ओंखारखांबाय थियेटार नायनो थांनो नागिरदों बर' बाजाराव आलायारन थियेटार जों सानैल' थांगोन आरोना जोंहा माने पेट्रल लानाय दङ 1500नि खिन्थु दिनै लास्ट डेआवसो जों थांसिगोन आरोना जोंहा रावबो नायहैयाखै नायग्रा मानसि गैया आरो दे होमबालाय लोगोफोर जोङो थांबाय थानोसै समाबो गोबां जाबाय माने हरथ'बायानो आरो 9टानिफ्राय जागोन नालाय जों नै दा 8:30 जाबाय दा थांनायावनो 5-10 मिनिट लाबाय ओमफ्राय जों थांबाय थानोसै होमबालाय आं हारसिं उन्दुनो गियो लोगोफोर बेनिखायनो आङो जाहा मथ'जों नायनोलाय गोसो गैयामोन आरो होनबाबो थांफानांसिगोन उपाय गैया थांसै लोगोफोर आं नायनायजों लोगोसे थियेटारखौ भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै नायलांदो दिनैनि काहिनिया माबायदि थान्दा गगाबो मोनदों नालाय बेनिखायनो नै मास्क गानखाबाय गगा मोनबाबो मोनाबाबो बेखौ गानखानांगौना आजिखालि ओमफ्राय नै जेकेटबो गानबाय बिराद थान्दा माफ्लाबो लाबाय टफिबो गानबाय माइ गगा मोनथारो नालाय बेनिखायनो गुदुं ड्रेस गानजोब्बाय आरोना आङो मोनखाबाय थादोंसो दाबो फैबाय जोङो जायगायाव सफैबाय लोगोफोर थियेटार देखायग्रा जायगायाव ओमफ्राय फैबाय न' ओमफ्राय माबा बे बर' बाजारसो जालायलांबाय ओमफ्राय माबाया बर' बाजारनि आबसु अफिसा बियो थियेटार जानाय खाथियावनो नालाय ओमफ्राय जोंहा मुथा गारिखौ बेयावनो दोनफैबाय आरो ओमफ्राय जों दायो थियेटारसालियावहाय थांनोसै ओमफ्राय नैबे माबायावहाय आबसु अफिसाव माबायाव 29आव मोनसे प्रग्राम गिदिर दं आरो ओमफ्राय बेनि थाखायनो एसे माबा बानायना दोनदों टेन्ट हाउस बानायना दोनदों बेखौबो एसे देखायनो र' आङो माने बानायजोबाखै आरो खुन्थाल'सो गायनानै दोनदों बेखौबो देखायनि र' आयाव थान्दाथार नै खुन्था गायनानै दोनबाय 29आव न' मुथ' प्रग्रामा मानि प्रग्राम मोनलाय बुंनोबा हो एबसुनियाथ' एबसुनि नै स्टेजआ बिथिं जागोननो खोमसिजोंनो बारा मोजां नुवा खोमा ओमफ्राय नै बे आबसु अफिसावहाय एसे बाहेराव थांना लाखानोसै माथिं इरिन मानो आसिना नाय होमबालाय मानोथो इथि लिंना लाबोदोंखालाय नो आं खनसे लालाय मा संदों नों दिनै गैया नों दंना गैया दिनै दा भिडिअ लादोलाय नोंखौ दा लाना उखुन्दैया मेकआपआसो राखिनाय आंनो दहायनो नोंनो मोजां नुदों उखुन्दैजों बोरैबा नुदों आरो लाजिबायसो नामा लाजियाखै इयाव फै जोमलाबायदों गोजांनानै कम्बल जोमलाबायदों नोंनि नामा इयो प्लास्टिक गैया लाबोयाखै माबा लांसदो लाना होनां भिडिअ बोरलाना नायबाय दै नायदों आङो खख्लाफोर थागोन जेबजायालै न' नायनायालाय मा जानोखाय बिराद माबा गन्थंखौसो बोरैबासो गैया मायाबा गोलैबाय नामा नायलाय गायाव ओइ मा दिनै ना धुटिनि
Ha? Oh, Zulnatinnya. Lapra la जायो. Ile बेयावनो जायो. लाइट दंखायो. सिगाव फै नोंहा नाम्बारखौ हरआंनो फन खालामहरगोन जाबाथाय मा जाग्रा फानदो नोंस्रा जेबो गैया ए बेल' जेबो गैयाबो होनो आंनि दखाना जाबाय आदैसो माथो आदैया नाया आं नायालै टाइम गैया बुथारनांगौ ना नै जोंहानि आदै जोंहा आफानि फंबाय आदै मा खालामबावगोन दानाबा ओमफ्राय नै बियो आदा बिसु बर' बाजारनि टुटिदाना बुधबार टाइम दिहुन गेजेर नांगोन ना जागोन दे ट्रेकसो नङा होमबा थाइबा भिडिअ लाबाय नै बिसोरनि दखानाव जोङो बादाम बायबाय ओमफ्राय नैबे मटरखौ बायबाय जाबाय आरोना बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय माबा हारा थियेटार देखायग्राफोरा सासे लामायावहाय सासे लोगो मोन्दोंमोन आरो आं बेखौ बै खनसेबो लोगो मोननानै एसे भिडिअ लादोंमोन ओमफ्राय दिनैबो लोगो मोनफिनबाय बेखौ ओमफ्राय लोगो मोननानै आङो दिनैबो भिडिअ लानो लिंबाय नालाय ओमफ्राय बुंबाय आरो जों ओंखारहैग्रोनि ओमफ्राय दा ओंखारखांबा लिंहरगोन दा फाय होननानै नाम्बार लांबाय आरो जाहा मुटिनखौ ओमफ्राय दा ओंखारखांबायनो आरो गावस्रा ओमफ्राय दायो गावसोरखौ भिडिअ लानो लिंहरदों आरो ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो आरो बिसोरखौ एसे भिडिअ लानो रा betul phone phone siaraman kali-kali nilai huru maha huru था नै बिथिंजाय देलायगासिनो आरो बिसोरो ओमफ्राय इसोरखौ एसे भिडिअ लानानै थांसै माबायदि देलायदोथाय रना हैनि सिख्लाफोरखौबो सेंग्राफोरखौबो लोगो हमलांसै एसे दिनै लास्टखा नालाय थियेटाराबो माथो ओमफ्रायलाय मानसिफोरालाय नोंसोरल'सो न' गासिखौबो लिंहरगोन थियेटार देखायग्राफोरजों एसे भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय दायो थियेटारखौ नायनोसै आरोना जागायहांबाय
nungnya haji lu macam ni kalau. Orang ni dia, pakai dia kena undunangba. Oh, kali kau ni. Anda, ini kau orang dia. Hati ni, dia halu kena. Abi tu dia, hati lu bukan halah. Oh. नै लोगोफोर जोंनि थियेटार नायनाया जोब्बाय ओमफ्राय मानसिफ्राबो ओंखारलांजोब्बाय आरोना ओमफ्राय ओंखारलांबाय ओंखारलांसै आदैयाबो फैदो एसे फैदो खाथि खाथि फै एसे दे हायो no deh नै लोगोफोर आङो आबौ नार्जारिखौ लोगो हमनानै ओरैनो मोनसे मा हायो डायलग होनो थिनदों आरोना ओमफ्राय दायो आबौ नार्जारिया मोनसे डायलग होगोन खोनासंलांदों लोगोफोर दे आबौ डायलगाथ' बारा बुंनाया आं जेराव रौता बर' बाजाराव गाफैदों आबै बेहाय आङो 1985 गानाय जायगामोन गोदो जायगामोन दा आरो बिनि गेजेराव फैला सोदोंमोन दा फैनानै बर'आवथ' आं माखासे केसेटबो बानायला सोदोंमोन जेरै पायखानानि खिरिसि गिनाय आंनि हा सिमायाव बे बाराव दांलायबाय पायखानाखौ होननाय बेफोरनो अनेक रोखोमनि दङमोन आरो बर'आव आंखौ सिनायनो गैलामोन बे सिखाव खावनोबो हाला थगायनोबो हाला रायजोफोर माइ नुबाय थागोन आबौआ जुमाय लोङा न' इसे दाङो दा मोनाङाखै माथो दिनै मोनलोङाखै दां दिनै मोनलोङाखै दांदों थियेटाराव लायराय खारबाय खोमा न' मोनाबिलिया औ दे ओंखारगाफा लोंगाफा खालामनो नागिरो आं रागा जोंब्ला जाबाय आबौ जाबाय जोङो थियेटारखौ नायखांबाय लोगोफोर ओमफ्रायो दायो थांनो लाबाय आरोना जोङो न'आवहाय माबा जाबाय 12:20 जाबाय दिनैनि थियेटारा मामोनलाय केम्पासाव ना मामोनलाय केम्पासाव सावगारि नायनानै बिराद मोजां मोनदों आरोना काहिनिफोरखौ एबारनिखौ बिराद मोजां मोनदों आलायारननिखौ ओमफ्रायो बिसोरो जोंनियाव दिनै लास्ट जाबाय नालाय ओमफ्राय एबार डिमाकुसियाव थांगोन आरो ओमफ्राय सोरबाफोर नायाखैबा नायना नाय बिराद मोजां आरोना काहिनिफोरा नायनानै आंबो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय थियेटारनि मानसिफोरखौबो एसे लोगो हमनानै गोसोखौ बांसिन मोजांसिन मोनबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो न'आव थांबाय थानोसै आङो भिडिअखौबो बेयावनो फोजोबलांसै बिराद थान्दा जाबाय बोथोरा माथोआनो बोरैबा गलाला जालायबाय आरोना दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय गुथु बाय बाय होदो बाय नै लोगोफोर जोङो न' सफैबाय ओमफ्रायो आथिं सुखांबाय आखाइ सुखांबाय मोखांखौथ' सुला बिराद थान्दा नालाय ओमफ्राय उन्दुहैनोसै आरोना माखौबा बुंनो मुथु न' मोनफैनायनि गुड नाइट